जोंनिया मेन गेट बेखावनाय बेनिफ्राय जोंनिया मोननै गेटआ जोंनिया मोनसे मेन गेट मोनसे जाबाय ग्रिल जोंनि मेन स्कुलनि फरायसालिनि आरो बिथांमोननो सानै मानसिया दान होदो मोनसेखौ मेन गेटखौ दान होदो रुंसारि गणेश्वर बसुमतारीनि नामै आरो बिथांनि बिसि आरो बिथांनि फिसाला लुब बसुमतारी आरो जोंनि बे मेन गेट बा हाबलांनि माने ग्रिलखौ दान होदो मेल' আহিनाराम बर' बसुमतारी आरो मेल' बाला बसुमतारी नामै बिनि फिसाला माने नरेन्द्रनाथ बसुमतारी जिहेतु दिगलदंगा एमइ स्कुला दिनै फैयै फैयै सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो हाबाफारि लादों मा हाबाफारि लादों बेहाय जोंनि हाबाफारि हिसाबै दिनैनियाथ' जोब्बायानो गाबोननि थाखाय जोङो हाबाफारि लादों गिबियावनो 9 रिंगायाव माने हारिमु हानजा सुननाय बे हारिमु हानजा सुननायाव थागोन जोंनि आबादारि जोंनि हाबानि जि माने बर'नि कालचार हाबायाव जि माने जि नांगौ हाबा खैना नायनो थांनायाव थिग बेबायदि बेनिफ्राय आबादारिनि हानजायाव जेरै माने आइजें आइला नांगोल जुंगाल थिग बेबायदि थागोन माइ बान्नाय थागोन खैथा माइ गायनाय बेनिफ्राय मैहुर खालामनाय हिसाबै जोंनिया मा ना हमनाय बर'नि आसार खान्थियाव खुसिया सुनाय थिग बेबायदि थारमाने बेनिफ्राय आरो मोनसे जोङो दाजाबफादों जों थारमाने जों जि बर' मानसिफोरा गोदो गोदायनिफ्राय जे हादानाव थाङो बा हादाननिफ्राय ओंखारजायो थिग बेबायदि मोनसे बेबायदिबो जों लानाय जादों आलासि हिसाबै गाबोनो जोंनि मेइन आलासिया गाहाय आलासिया जाबाय माने सीताराम बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि बेनिफ्राय जर'खा आलासि महरै दङ जोंहा कमलाकान्त मसाहारि बिथाङाबो थागोन जोंनि बे गाबोननि हाबाफारियाव आरो बिथाङा जाबाय इन्डिजिनियास ट्राइबेल एस'सिएसन संघनि माने गाहाय नेहाथारि साननैनि हाबाफारि दिनै जोंनिया नैथि गिबि सानाव दिनै सोर बाहागो लाफैगोन आरो मा हाबाफारि गाबोननि थाखाय दिनैनि थाखाय दिनैनि सानाव जोंनिया गाहाय हाबाफारि दङ जोंहा 1 रिंगायाव माने बारग' फरायसा फरायसुलिफोरनि लोगो हमलायनाय माने एक स्टुडेन्ट मिट बेनिफ्राय थागोन बेनि उनाव थागोन जोंहा गेवलां मेलाव लोगोसे थागोन मा जोंहा देवबार रामसियारि साहित्य एकाडेमि मोननो हागिरि बिथाङा जाबाय बर'मा गार्लस माने फरायसालिनि प्रिन्सिपाल बे बर' मिडियामनि फरायसालि होनबा आंनि साननाय बायदिबा बे गंसे फरायसालियानो हयथ' थानो हागौ बाकियावबोथ' दङ बे पुप्पाक्का बड' एमइ स्कुला बाकि बेलेग जायगायावबो दङ जेरै माने कयमारियाव दंमोन बेबो मथा मथि जोबनायनि लामायाव बेनिफ्राय भारेगाव दंमोन बेबो जोबनायनि लामायाव मोनसे दंमोन गलिबान्धा माने पाकामुजा एमइ स्कुल बेबो जोबनायनि लामायाव बेनिफ्राय लकप्रिय एमइ स्कुल बेबो मथा मथि जोबनायनि लामायाव आरो गंसे दंमोन मा नेवला भिथायाव गंसे दंमोन बेबो मथा मथि जोबनायनि लामायाव आरो थाइबा जोंनि बे पुप्पाक्का बड' एमइ स्कुला बे दिगालङाव जानाय बेनि जाहोनानो जाबाय थारमाने जोंनि बे ओनसोलाव माने जोंनि जनबसतियाबो माने सुबुं मानेरियाबो खम बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय मा जोंनि खाथियावनो दानि मोनसे माने बारहावा जेरै माने नोंखौ नुनाय बिखौ नुनाय बेबायदि थारमाने प्राइभेट स्कुलाव बांसिन माने थिसननाय नुदोंमोन आरो मोनसेयाव जाबाय आं बेखौबो आं फरायसा आफादनि मोनसे जि UN एकाडेमि दं बाथौनि जि माने बाथौ आश्रम दं बेफोरबायदिनि एरियायावबो जोंनिया माने एसे हेम्पार जादों आं सानो मानो होनबा मेक्सिमामानो जोंनि दा गाज्रि मोननानै आंनो माने थुनलाइ आफादनि किसुमान दैदेनगिरि मोना बिथांमोना गावसोरनि गथ' गथायखौनो माने मा खालामो माने प्राइभेट स्कुल बा मडेल स्कुलाव होयो जायनि कारणे जोंनि बे रिनि स्कुलनि माने एरिया सरकारि स्कुलफोरनि एरिया खम जालांदों गार्जेनफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन गार्जेनफोरनिफ्राय आं बेखौनो खावलायो जाहाथे जों जि माने ब्लाड सेड होनानै जोंनि माने जों जेनेबा हांगोमा खालामनानै मुभमेन्ट खालामनानै जों निजिनि रावखौ नांगौ होननानै जों माने सरकारनि सेराव दाबि होनानै जोङो मोननो हाबायमोन नाथाय दुखुनि बाथ्रा जों जुदि बेखौ खोमाना लाफिनबाय बेखौ जोंनि दुखुनि बाथ्रा जागोन ओंखायनो आङो जोंनि बर' बिमा बिफाखौ आं खावलायदों जाहाथे जोंनि बर' राव हारिमु थुनलाइ जोंनि माबारिखौ जों मुलुगाव माने फोजोंसार खालामनो थाखाय जोंनि बर' रावनि बिजोङाव आङो फरायसाफोरखौ होनायखौ आङो लुबैयो आरो गासैबो माने गेदेमा बिथांमोननिसिम आं माने खावलायो जे माने बिथांमोनाबो जाहाथे जोंनि बर' बिजोंनि माने सरकारि स्कुलाव फरायसुलिफोरखौ होनांगौ होननानै आं खावलायो जिहेतु गाबोन बेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायो जोंनि बर'नि बादैबो एसामिस
मुस्लिम बा माइन'रिटि माने लेंगुइस्टिक माइन'रिटि बिथां गासैखौबो आं थारमाने बेहाय गाबोननि गेवलां मेलाव नुजाथिनायखौ आं लुबैदों जाहाथे जोंनि जि 50 बोसोर जोङो मान खस्थ' खालामनानै जों दिनैसिम जों माने बेखौ गायसननानै बा हमथानानै लाखिनो हादों बेनि थाखाय आङो गासै माने माहारि बा जोंनि बर' माहारिनि गासै बिमा बिफा गासैखौबो आं खावलायदों फरायसा अन्तत गासैखौबो खावलायदों 25 मायथाइ सफैबाय दिनै जों खनाथि फोरबो फालिनो लादों बेयाव जोंनो जोबोर गोनांथि दङ बेयाव जों फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय जानो लोंनो थाखाय जोंफोरा जायगा न' गैया जिरायहोनो गथ'फोरखौ फोरोंहोनो थाखाय मोजां माबा गैया बिनि थाखाय गासै रायजो राजाफोरखौबो बेयाव नुजाथिफैनानै जोंनि सनाथि फोरबोआव हेफाजाब होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो जुदि सरकारा जोंनो गोबां नांगौथि जखाखौ जोंनो बे फरायसालियाव हरोब्ला जौगानायनि हाबाफारिखौ मावलांनो हागोन गोबां गोनांथि दङ जोंनि गथ'फोरा मोजां जिरायसालि गैया जोंनि गामिया दिगालदङा गामियाबो जोबोर गोरिब गोलैसोनाय इयुनाव जाहाथे सरकारा जोंनो हेफाजाब हरोबा जों मोजां सोलिलांनो हागोन बेखौनो बुंनानै आं आंनि बुंनायखौ फोजोबनाय